आरिमोन माथो गावलायदोंनोलै गुवाहाटीयाव माथो मैदोमोना हमदोंनो माथो जोंना बर'ना माबाया माबा नंला नामा बोरै जाखो गरमनो माथो मालाय माबानाय समावनो हमजालायबाय बाथ्राया हले मिनिथावाबो बोराबथावाबो जोबोद गरम दोनना एसे आलादा कन्टेन्टआ नोंथांमोना हयथ' थाम्बनेल नायनानै मिथिखाबाय मानि बागै भिडिअ फैगासिनो जोंनि बर' सिख्लाजों फफ' होनानै हमजाफैलायबाय नै बेवहाय माबा फफ' जानानै माने हमजादोंनो आरो जोंना हमग्रायाबो मैदोम बसुमतारी ब्रादारमोना हमदों आरो लागाव धाकाद' सालेखौ मा फफ' आरो बेयावलाय नोंथांमोनखौलाय मा बुजायबावनो गासिबो रोंखा राखा दानि जुगाव ना मा होनो ससे क्लिप्सखौ नायबावदो बिनि उनाव लागावनोसैलाय सिमेन सापरि मा नाम नोंनि नामा मनामुति मा टाइटेल बर' बे जाहैबाय बिहारनि बेलाराम है ना लगाओ पेलाराम से पेल खाया पेलने वाला कहाँ चोरेगा तुमको साला बोरो लड़की अभी मिला ना पेलने वाला से साला लगाओ साले को डबा दो बैंड के और भी बिहार में लेके जाके तुमको कितना पेलेगा पेलाराम ने उसको तो पता ही नहीं चलेगा ना तो सुनो बोरो से अच्छा नोंथांमोनाथ' बाथ्राखौ खोनाजोब्बायनि इन्ट्र' भिडिअ'आव नैबे जाहैबाय मनामुति बर' नैबे सिमोन सापरि ओनसोलनि होनना बुंदों आरोना नैबे हमजानाय जुन्थु बिनानावा नैबे बिहारिजों पेलारामजों पेला जाबाय माने माने जोंनि बर' लाइमोन माखासे सिख्लाफ्रा ओरैबायदि जालांबाय माने आरो बिहारिफोरा लांनानै नोंखौ मा खालामहैगोन बेखौबो नों सिगाङावनो मिन्थिखायो एडभान्सलि आरो नोङो थांनानै गावनो जिउखौ गावनो बलिदान होदों बायदि आङो सानो आरोखि बर'आ बर'नि गाज्रि खहा जागोनखौ मालाबाबो नागिरा ओंखायसो हमदों बिनानाव नोंखौ नैबे आरो भिडिअखौ नायदोंबा गाज्रि दामोन जोंथ' जावख्लाबग्रा मास्टारखा जों जावखायो गाज्रिखौ आरोना गोबां मानसिफोरखौनो नों बिनानावाबो नुदों खोमा सिगाङावबो गुबुन हारिजों हाबा जानाय मानसिफोरखौ आरोखि आरो नुसेयावबो नोङो बेबायदि बानायो नों गावनि जिउखौनो नोङो दान होनानै लानाय बायदि जादों आरोखि बिहार एथ' गोजान बिहार बाप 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 बिहारनि पेलारामाबा नोंखौ पेलेना बिहाराव लांनानै सावजायोना देथारोना माबायो नों बेखौबो नों गिनाय गैया आरोना नों सासे खानि बकि मेन्टेल गैयैसो फाग्लि नांदेरनायसो नोङो खेला जोंनि बर'आवनो दुनियानि गाजा गोमजा मोजां मोजां सेंग्राफोर दा दङ आग्लाय बिग्लाय जानानै ओइ अबावबा खामानि मावनानै देश बिदेशाव मेरला आग्लायसोना दंबावो जोंनि बर' लाइमोन सेंग्राफ्रा नों बेफोरखौ नुसनासै नों खानि बखि खेला तापास्रि साला दा बिहारिखौ गोलाव गिदिर नागिरदोंमोन नोङो दा हमजाबायथ' लासिं सिं न'खरनि मान सन्मानाबो थांजोब्बाय नोंना सेस बरबाद सुदुर भाई साला मेन्टेल दस गिदिर गोलावनि प्रब्लेममोन ना दाथ' मोनबाय दा गोजोनबाय आरो हमजाबायबो ने लासिं सिं साला ओइ सिमन सापरिनि सोरबाफोर आंनि भिउवार्स आंनि साबसक्राइबार दंबा न'खरनि सोरबाफोर खाथिफोर सोरबा दंबाबो इनफर्म हरलै गुवाहाटीयाव हमजाना दं नैबे आबैया गोलाव गिदिर नागिरनानै आरो बिहारनिफ्राय लेंहरनानै बे गुवाहाटीयाव माने उन्दुदों आरो जोंनि माखासे बर' सेंग्रा इउटुबारफोरा माने हमनानै बेखौ गुवाहाटीयाव दोनदों नोंथांमोना सोरबाफोर आंनि साबसक्राइबार आंनि भिउवार्सफोर दंबा सिमेन्टनिफ्राय सोरबा नायदोंबा न'खरखौ सोरबा मिन्थिबा इनफर्म खालामना हो न'आव बेखौ बकि सुदिखौ थ' फुल भिडिअखौबो होनो थांगासिनो आं नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना नायनो हागोन माबोरै हमजादों नैबे आरो सांग्रां जा जोंनि माखासे लाइमोन सिख्लाफोर आरोना माने गुबुन जातिजों गुबुन हारिजों हाबा जानायाव एसे सानै हयै हुसियारै हाबा जा आरो गावनि जातियानो आग्लाय बिग्लाय दङ मिथिबायना सब फुल भिडिअखौ नोंथांमोना नायलांनो हागोन सेंग्रायाहाय जोंनि बर' सिख्लाजों फफ' होनानै हमजाफैलायबाय नै बेवहाय जे दा गुवाहाटीयाव हमजानानै दङ दा नै बिसोर सानैखौ जों दा हमनानै दोनबाय दायो मा जादों जायाखै आं दा बिसोरखौ एसे सोंसिगोन लोगोफोर नै हमजालायबाय जोंहा नै बेवहाय गुवाहाटीयाव हमजाफैलायबाय नै सासे बिहारि सेंग्रायाहाय जोंनि बर' सिख्लाजों फफ' होनानै हमजाफैलायबाय नै बेवहाय जे दा गुवाहाटीयाव हमजानानै दङ दा नै बिसोर सानैखौ जों दा हमनानै दोनबाय दायो मा जादों जायाखै आं दा बिसोरखौ एसे सोंसिगोन अरे भाई आप कहाँ से हो बिहार से हो नाम क्या है आपका
उधर पे क्या करने के लिए आया है? कामाख्या मंदिर घूमने आया। कामाख्या मंदिर घूमने के लिए आया। उसको कैसा पहचाना आप? इसको हाँ फेसबुक पे पहचाना। खोनाबाय रायजो राजा नोंथांमोन, दायो जोंहा नैबेयो बेलारामा नैबे जोंनि बर' आइजोखौहाय फेसबुकाव सिनायदों जाहैबाय। दायो बिथांजोखौ मोजां मोननानै, नंखाय मोजां मोननानै दा बिथांजोखौ जोंना नैबे बेलारामा जे बिहारनिफ्राय फैदों बिथांजोखौ लानानै थांनो नागिरदोंमोन। दा बे टाइमावनो नै दे जोंहा नैबे बर' आइजोखौहाय मोनथिबाय, हमनानै मोनबाय। दा बेनो जाहैबाय दा खोथाया, नोंथांमोनखौ रायजो राजाफोरखौ जों बेखौनो नुबाय थायो नङा होमबा? नोंथांमोनखौ जों नुबाय थायो। नों सिरिथाना नोंथांमोनखौ जों नुबाय थायो। जोङो ससियेल मिडियायावहाय जों बेसेबां माने नुबाय थायो जे जोंनि बर' आइजोफोरखौ बेलेग जातिनि हौवाफ्रा लांनानै जिबायदि बुथारहैयो, जिबायदि खालामहैयो, जिबायदि माने हाराहास्ति खालामहैयो। दा थिग बेबायदिनो जोंना नैबे बिहारनिफ्राय फैनाय सासे सेंग्रायाहाय नैबे बर' आइजोखौहाय बेफोरबायदि खालामनो थाखाय बेहाय सं दानफैदोंमोन। बे टाइमावनो जा गुवाहाटियावहाय हमजाबाय। दा बेखायनो आं नोंथांमोनखौ बिनि थाखायनो भिडिअ खालामदों। दा नोंथांमोना जोंनि बर' आइजोमोनहा एसे एलार्ट जानानै थानांगौ। मानो होनोबा दिनै एकदम फेस टु फेस लोगो हमनानै दा हमजालायबाय। जाहाथे नोंथांमोनहाबो बेफोरबायदि बेलेग हौवाफोरजों बेफोरबायदि थायालासिनो, बेलेग हौवाफोरजों बेफोरबायदिनो लाइन मारियालासिनो जाहाथे नोंथांमोना जेबो खैफोदाव गोलैया। दा बिनि थाखायनो जों नोंथांमोननो बेखौनो फोरमायनो नागिरदों जोङो। नेक्स्ट टाइम जे नोंथांजोमोनहाबो सोरबाफोर बेफोरबायदि साननानै दङब्ला नोंथांमोनहा बेफोरबायदि जानाङा। बिनि थाखायनो जों बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। दा नोंथांमोना नायनानै लादो। नैबे जाहैबाय सिमेन्ट सापरिनि ना, नोंनि नङा? सिमेन्ट सापरि। मा नाम नोंनि नामा? मा नाम गोबोरेन? मनामुति। मा टाइटेल? बर'। बिथांजोआनो जाहैबाय सिमेन्ट सापरिनि। नोंथांमोना आंनि भिउवार्सफ्रा जुदि सोरबाफोर सिमेन्ट सापरिनिफ्राय जुदि नायदोंब्ला, बिथांजोखौ सिनायोब्ला नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय। बेनो जाहैबाय सिमेन्ट सापरिनि बर' आइजो आरो नैबे जाहैबाय बिहारनि बेलाराम, है ना? बेलाराम। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो? ना दुखु मोनदों, ना मा मोनदों, ना मोजां मोनदों? कमेन्ट खालामनो हागोन कमेन्ट सेक्सनाव। स' दिनैना भिडिअआ नैबिसिनोसै। नैसेयावनो दोनथ'नाय जाबाय। लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअआव जरुर। बाय बाय।